गुड मर्निं गाइसमोन बिराद गोबावनि उनावसो दिनैसो मोनसे भिडिअ हगारनो सानदों नै नायलांबाय थाबानो जाबाय। बे जोंनि लामा बे आं दायो सेन्टाराव थांगासिनो दङ दखानाव खामानि फिसानि थाखाय थांगासिनो बे लामा आरो जों धुपगुरिनिफ्राय खावब्ला थांनाय लामा बे जों गामिनि लामा रावबो गैयानो दसे थाबाबो एखदमबारे बिजि जासिगोन बे लामाया स्कुलाव थांनाय फैनाय बबेनि मोनसे बबे मोनफैगोन फात्ता मोननाय नङा आरो दा बेयो आंनि दखाननि लांगोनानि थाइजौ दंफां बियो बिराद फिथाइ थायो गोरलैयावनो खानानै लांजोबो ओमफ्राय बकुल दंफां फांसे दङ थाइजौआ फांनै गाहायावनो थायदों खनसे मोनजादावबाथाय लांफैबाय थायो बेखौ खावनानै एलायनो फांनै नुबाय दा खनसे मोनजादावबाथाय आरो हारसिंनांगाबाय बामारथारलाना नोंसोरो दायो लबार हाग्राफोरखौ लोगो मोनबाय नैबेहाय लबार हागासिनो दं सानै लबार हानायखौ होनोलै दिनैसो फार्स्ट हाजेनदों बोसोरथाम आर्मिफ्राव थाब फसायथारसिगोनलै नोंसोरखौ आर्मिफ्राव थाब फसायथारसिगोन हाजेननाय ट्रेनिं होलांलायनाय नंलाब्रा माथो बिराद बुर गदोंना बिराद खस्थ' खालामनांगौ बेबायदि आरो बेजों खथासेथ' गनाय नङा बियो ना गगोन बेजों खथा मोनसे जानो देहाफ्रा मोजां थायो बे देनांहायबालाय आदा गगौमोन आरो फुङाव सिखारबाय थानाय जाबाय थाब बन्द' जागोन बे आथाया रोजाना हा गोदानखायना 1.5 किल'मिटारनिफ्रायसो फैयो बियो 1.5 किल'मिटार गोजाननिफ्राय सेमोन बेसेबां मोनखो 7थाबाथाय हाखांसिगोन आरो 1 लाख 7थाबाथाय हाखांनानै थांबाय थांनानै बेलेग खामानि मावहैबावबाय स्ट्रं मानसि आरो थास'फ्रानो जाखांनो हायाखै नै रानज्रबजोबलायथारबाय अखा गैया मुला भिन्दी मैथा रावबो सिखाराखै दा दुब्लिया फुरा जेबो गैया नै दसे थाबा बे मोसौ बोरमा बुंफैजोबगोन बे दुब्लिया सुन्दर
दाबो सिखाराखै नामालै न'नि मानसिफ्रा 1 किल'मिटार थाबायना फैलायबावबाय आङो दाबो सिखाराखैना नोंसोरो राजा ओ राजा सबाय बिमा बियो दाउस्रि आथिं फुल बरिया जादों दुमदुमनो थुनलाय थुनलाय लिसुआ मोनहांबायानो नै जाजासिगोन